जोंनि बे अल बर' कैथलिक एसोसिएशननि जिथु दाफुंजानाय बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि बर' फोथायारिफोरनि फोथायनायखौ जोङो फोगोमनानै माबोरै गसंथाहोनो हागोन आरो जोंनि कैथलिक धोरोमा मा बेखौ जों गुबुनफोरनोबो मिथिहोनो हानाय बायदि आरो बेजों लोगोसे जोंनि बे कैथलिक धोरोमखौ लानायावहाय गोबां जेंना जेंसिफोर फैयो आरो बे जेंना जेंसिफोरखौ मोनसे एसोसिएशन गैयाब्ला बेखौहाय रावबो बोस्रांनो हाया एबा सुस्रांनो हाया जायफोरनि थाखाय जोङो मिथिनो मोनो मोनफ्रोमबो हारि आरो माहारि एबा धोरोम एबा इउनियन जेसेबांनाखि दङ मोनफ्रोमहाबो बेबायदि एसोसिएशन थायो जाय एसोसिएशननि गेजेरजों गोबां जेंना जेंसिफोरखौ बोस्रांनो हायो बेबायदिनो जोंबो अल बर' कैथलिक एसोसिएशना थांखि लादों जे जोंनि धोरोमखौ फोथांना लाखिनायावहाय गोबां जेंना जेंसिफोर फैयो बेफोरखौ जों बोस्रांनो नाजागोन आरो जोंनि धोरोमावहाय जेसेबां फादारफोर दङ सिस्टारफोर दङ बिशपफोर दङ बिसोरनि हेंथायैबो गोबां बेबायदिनो जेंनाफोर फैयो जायफोरावहाय जोङो गसंथेनानै जोङो मोजां खामानि मावफुंलांगोन आरो जोंनि धोरोमखौ जोङो प्रटेक्शन होगोन जेंनाफोरनिफ्राय जों बेफोरबायदि थांखिखौ लानानै बे एसोसिएशनखौ दाफुंदों अनलाइगाफोर जों दा बिथां मानगोनां अल बर' कैथलिक एसोसिएशननि आफादगिरि बिथांनिफ्राय बे अल बर' कैथलिक एसोसिएशनखौ मानि थाखाय दाखो बिनि सुंद' जोङो मिथिनो मोनबाय गासै गुवारै जों मिथिनो मोनाब्लाबो दा बिनिखाय बिथांखौ आङो बे समाव रोजा रोजा हामबाय होयो बेजों लोगोसे आरोबाव बिथांनाव आं सोंलुखौ सोंबावनो लुबैदों अल बर' कैथलिक एसोसिएशना माब्ला आरो बबे जायगायाव गायसनजायामोन बेनि सोमोन्दै एसे जोंनो मिथिहोनो हागोन नामा थारैनो आं बेखौहाय मिथिहोनो जोबोद गोसो जादोंमोन मानोना गोबाङानो सोंलुखौ सोंहरबाय थायो आरो मिथिनो लुबैयो थांनाय बोसोरनि 16 मार्चआवहाय जिथुनाखि गुवाहाटी डिभाइन रिट्रिट सेन्टारावहाय मोनसे मेगा बर' बाइबेल कन्वेन्शन जादोंमोन बे मेगा बर' बाइबेल कन्वेन्शनखौ जाफुंसार होनो थाखाय मेहेरगोनाङै जाहोनो थाखाय गुवाहाटी डिभाइन रिट्रिट सेन्टारनि डिभाइन रिट्रिट सेन्टार खेत्रीनि डाइरेक्टरा आंजों सिनायथि जानायनि उनावहाय बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय बिथाङा आंजों सावरायदोंमोन आरो बिनि गेजेरजोंनो बे मेगा बाइबेल कन्वेन्शनखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो मोनबा डायसिसखौ जोङो कभार खालामदों जाहाथे मोनबा डायसिसआव जोंनि बर' फोथायारिफोर बेसेबां दङ आरो मोनबा डायसिसआ जाहैबाय गुवाहाटी डायसिस तेजपुर डायसिस डिब्रुगड़ डायसिस बङाइगाव डायसिस आरो जलपाइगुरि डायसिस बे मोनबा डायसिसआव जोंनि बर' फोथायारिफ्रा दङ आरो बिथांमोननि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ डायसिसआव पारिसआव आरो डिस्ट्रिक्टफ्राव जोंनि फोथायारि कैथलिक बर' फोथायारिफोर दङ बिथांमोननि बिबानगिरिफोरजों सावरायदों आरो बिथांमोनखौ हांख्रायहरदों मानोना बहुद समनि सिगांनिफ्रायनो जे मोनसे एसोसिएशनखौ नांगौ सेन्ट्रेल बडियाव बेखौहाय गोबाङानो फोरमायदों नाथाय बे खामानिखौ एबा बे हाबाफारिखौ रावबो जाफुंसार होनो हायाखै आरो मावफुंसारनो हायाखै बे मेगा बाइबेल कन्वेन्शनखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो गासैबो डायसिसआवहाय मोनबा डायसिसआवहाय हांख्राय हरजोबनाय जादों मानोना मोनफ्रोमबो डायसिसआव मोनफ्रोमबो बारिसआवहाय आरो मोनफ्रोमबो मण्डलीयावहाय बेबायदिनो एसोसिएशन थायो आरो बे एसोसिएशननि बिबानगिरिफोरखौ जों बे प्रग्रामखौ जाफुंसारनायनि थाखाय जोङो हांख्राय हरदों आरो खावलाय हरदों फैनो थाखाय जाहाथे जोङो बे गोथार मोनसे थावनियावहाय गोथार जिउजों सुफुंजानानै जोङो मोनसे गोथार आरो मोजां मोनसे एसोसिएशनखौ दाफुंनो हानाय बायदि आरो भबिष्यतआवहाय इयुनावहाय जोंनि बे धोरोमखौ जोङो फोथांना लाखिनो हानाय बायदि अनदायगाफोर दिनै आं नोंथांमोननिसिम आरोबाव जाय मानगोनां जोंनि अल बर' कैथलिक एसोसिएशननि मानगोनां आफादगिरि बिथांनाव सोंनो लुबैदों जेब्ला बे अल बर' कैथलिक एसोसिएशनखौ दानायाव बबे मोनसे फोथाराव दादोंमोन ना बबेबा मोनसे गिर्जा रुमाव दादोंमोन ना बबेबा मोनसे साख्रिसि रुमाव ना बबेबा प्रभु बस एबा जिसुनि बे मोदोम आरो थै गोनाङाव दादोंमोन
बे जायगाफोरखौ थावनिखौ एसे मिथिनो हागोन नामा बेजों लोगोसे आरोबाव अल बर' काथलिक एस'सियेसना मा काथलिक केन'लनि सिङाव थारैनो आरो सात साख्रामनि सिङाव थारैनो दं नामा आरो एबा बे अल बर' काथलिक एस'सियेसनाव सोरबा फादारफोर सोरबा एडभाइजारफोर एबा बिथांमोननि माबाफोर बिबान मोननायफोर दं नामा बिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन ना अल बर' काथलिक एस'सियेसन दाफुंजानाय जायगाया मोनसे गोथार थावनिमोन आदसा बियो डिभाइन रिट्रिट सेन्टार गुवाहाटीनि सिङावहाय मोनसे चापेल मोनसे फिसा गिर्जा न' जेरावहाय 24 घन्टा जिसुनि मोदोम आरो थैया थायो आरो बे जायगायावनो जोंनि जेसेबांनाखि फोथायारिफोरनि बिबानगिरिफोरखौ खावलायहरदोंमोन बिथांमोना साफ्रोमबो बेवहाय फादार आरो सिस्टारफोरजों लोगोसे जथुमा जानो हादों आरो बे साक्रामेन्टनि सिगाङावनो जिसुनि मोदोम आरो थैनि सिगाङावनो बे एस'सियेसना दाफुंजादों आरो बे समावनो समाय लाजाहोदों जे जोंनि बे अल बर' काथलिक एस'सियेसननि जेसेबां बिबानगिरिफोर दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना साफ्रोमबो 7 साक्रामेन्टनि सिङावहाय थानांगोन आरो काथलिक धोरोमाव मोजाङै थानानै सोलिलांनांगोन आरो बे बाथ्राखौ लानानैनो जोंनि साफ्रोमबो मेम्बारफ्रा बिशपनि सिङाव फादारफोरनि सिङाव सोलिनो गोनां आरो मानिनो गोनां बेनिखायनो जोङो साफ्रोमबो जोंनि बे अल बर' काथलिक एस'सियेसननि मेम्बारफ्रा काथलिक केनन ल'नि सिङावहाय सोलिनो गोनां मानिनो गोनां आरो बेखौ मानिनायखायनो जे आर्च बिशप जन मुलासिरा जायहा नर्थ इस्ट बिशप काउन्सिलनि प्रेसिडेन्ट बिथाङा जोंनि एस'सियेसनखौ दैदेननो आरो हेफाजाब होनो आरो नोजोर होलांनो थाखाय सराइबिल पारिसनि फादार पिटार औवारि बिथांखौ जोंनि एडभाइजार हिसाबै गायसननानै होदों आदसा जोबोर अब्लाथो दिनै बे अल बर' काथलिक एस'सियेसना काथलिक केनन ल'नि सिङावनो थानानै एबा सात साक्रामेन्टनि सिङाव थानानै बे हाबाफारिया मावफुंजादों आरो बेखौनो लानानै आवगायलांबाय थागोन आरो लोगोसे दौरि जाय दौरियानो बे अल बर' काथलिक एस'सियेसननि एडभाइजार हिसाबै जाय बेखौ सायख'खौ बिशपानो ना गावनो बेखौ जोंनि गुवाहाटी आर्चडायसिसनि आर्च बिशप जायहा नर्थ इस्ट बिशप काउन्सिलनि प्रेसिडेन्ट बिथाङानो बेखौहाय जोंखौ हेफाजाब होनो आरो दैदेननो थाखाय गायसननानै होदों आदसा फादार पिटार औवारिखौ बिथांखौनो सायख'नाय जाबाय अब्ला अनदायगाफोर नोंगौ मोनसे आफाद दानोब्ला गासैबो गोसोबादि दानो हायो सोरबा आफाद दानो होनब्ला बे आफाद दानाय एबा बबेबा मोनसे संगठन एबा मोनसे एस'सियेसन बबेबा मोनसे काउन्सिल दानाया गोरलै बाथ्रा नङा नाथाय बे एस'सियेसन एबा काउन्सिल दानायनि गेजेराव जों बेखौ नोजोर होनाया गोबां जोंनि थाखाय साफ्रोमनि जिउआव सांग्रां जानाया गाहाम मानोना जायहा सात साक्रामेन्टनि सिङाव गैया एबा काथलिक केनननि सिङाव गैयाबा दौरि एबा फादार सिस्टारफोर एबा बिशपफोरजों जेबो सोमोन्दो गैया अब्ला बे मोनसे आफादखौ जायफ्रा बिशपफ्राबो फादारफ्राबो गनायथि होआ बेनिखायनो दिनै बे अल बर' काथलिक एस'सियेसना एप्रुभेल मोननायनि गुबै उद्देश्यआ जादों सात साक्रामेन्टनि सिङाव आरो फादारफोरनि सिङाव बिशपफोरनि सिङाव आरो काथलिक केनननि सिङाव थानानै बेखौ लानानै आवगायलांबाय थानायाव आरो बेखौनो लानानै समायखेरा लानायावसो जोंनि जाय आर्च बिशप जन मुलासिरा बे एप्रुभेल लेटारखौ आरो नर्थ इस्ट बिशपनि 15 जन बिशपफ्राबो बे गासैखौबो बिथांमोना उइथ सिगनेचारि होनानै आरो बिथांमोना जेरै एप्रुभेल खालामदों बेनिखायनो जोंहा गोबांथार बे थांखिखौ लाना आवगायलांबाय थानो साफ्रोमनो बिनायनांगौ दिनै बे समाव आं नोंथांमोननिसिम नैबे बाथ्राखौ बुंना फोजोबबाय गोजोन्थों